गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ बर' हारिनि जोनोम मोनथाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जानजि खाफ्रादों बर'नि माखासे सानसुमै मेलेमजिबि सांग्रां सुबुंफोरा। मख'नो गोनांदि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो मबिलाइजेसन केम्पेइनफोरा दासान्दि रायजोनि दाब दाब जायगाफोराव सोलिफुगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। सासे मुंदांखा बर' इउटिउबार आरो सानै फेसबुक पेजनि बिगोमाफोरनि बेरेखा एजाहार इउटिउबार एनिथिं एमजे फेसबुक पेजफोरनि जावलियासो आं आरो मैथाजों ना गोराननि बेरेखा एजाहार बर' आइजो लिरगिरि गौथुमआ थांनाय 13 जुलाइ खालि मानगोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर लाइस्रि महिलारि आरो प्रफेसार इन्दिरा बर' आरो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि सावगारिखौ लानानै मानहानि खालामनायनि अजद आवनो होयो। बर' आइजो लिरगिरि गौथुम बे जाथाय खालामनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखिरिनायजों लोगोसे आइटि एक्ट 2000नि सिङाव एजाहार होबाय होनना फोसावो। मैया दिमाकुसियाव आइएस लीग हेरिसर आरो बड'लेण्ड 17 नि गेजेराव चैरिटी फुटबल मेच गेलेनाया मोजाङै जोबनानै थाङो। हलिचरन दुर्गा बर' बावरिदाव बर' बिथांमोना बे गेलेनायाव बाहागो लादोंमोन। बे गेलेनायखौ मिथिंगायारि खैफोदाव गोलैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव लानाय जादोंमोन। उदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव जानाय गेलेनाया 2-2 गलजों जोबनानै थाङो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखौ बेखेवना होयो। गोबां सुबुंफोरानो बे गेलेनायखौ नायनो थांदोंमोन। टिकेटनि बेसेना थाखो लानानै थाखो गुबुन गुबुनमोन। बे गेलेनायाव बिटिआरनि गाहायजों लोगोसे इएम दावबायसा बर', निहुर सरगयारि, धनन्जय बसुमतारि, मन्टुराम बर', सन्जय सरगयारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। मोब्लिबनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 10-15 साननि गेजेरावनो मोब्लिबनि जेंनाया सुस्रांजागोन बुंदों नन्दिसा खालासेया। बे साननैसो बोथोरा जोबोद गरम। बिनि सायाव रायजो नाङै मोब्लिबनि जेंना गले गले मोब्लिब दानजानाय रायजोफोरखौ खुद्रिखांहोदों। नाथाय बे समावनो रायजोनि जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन होननानै फोरमायदों मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिसा खालासेया। फैबाय थानाय 10-15 साननि गेजेरावनो रायजोनि जेंनाया सुस्रांजागोन होननानै बाथ्रा होदों मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिसा खालासेया। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।